হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰৰ মাটিত নাই আমি এতিয়াই কৈছো হেমন্ত ছাৰৰ মাটিত আমি নাই এনেকা কৰিলে দুখীয়া মানুহবিলাকক এইটো আমাৰ ট্ৰাইবেলৰ মাটি হয় আমি তাৰ কাৰণে আছো ইমান বছৰ বসবাস কৰাৰ পিছত আপুনি এনেকা কৰিলে আমি 20-25 বছৰ হৈ গ'ল আমাৰ আটাতে ইয়াতে আগতে খেতি কৰিছিলে আমি জন্ম ইয়াতে হৈছো তাৰপিছত আমি বিয়া হৈছো ইয়াতে আমাৰ ল'ৰা ছোৱালী হ'ল खोनादों दा रायजो राजाफोर बर' बिमाया दुखुनि समाव मेगनाव मोदै लानानै दिस इज आवर लेन्ड and this is nobody's land होननानै बुंनो हादोंब्ला then why प्रमद बर'आ cannot say प्रमद बर'आ मानो हाया why you cannot say about it प्रमद बर' what is the main reason huh tell me us because we really want to know about it प्रमद बर' खोन्था जोंनो रायजो राजानो मानो हाया नोंलाय रायजोफोर बर' बिमाया मेगनाव मोदै लानानै ट्राइबेलनि हा जोंनि हा होननानै बिथाङा ससियेल मिडियायाव खोथा बुंदों आसामनि गिबि मन्थ्रिखौ सोंथि सोंदों कुइसन आस्किं खालामदों जुदि बर' बिमाया मेगनाव मोदै लानानै ससियेल मिडियायाव बेबायदि बुंनो हायोब्ला जोंनि पावाराव थानाय लिडारफ्रा मानो हाया why what is the main reason जाहोना मा रायजो राजाफोर कमेन्ट बक्सआव लिरनानै हर बयनोबो शेयार खालाम हर जाहाथे प्रमद बर'आ मोनहैथों बबाव दङ बियो दासिमबो पावाराव थानाय जोंनि लिडारफ्रा बबाव थैनानै थाखो बबाव थाखो लाजिदोंना लाजियाखै बर' बिमाया दिनै मेगनाव मोदै लानानै दुखु सहायनांनानै दिनै मेगनाव मोदै लानानै बेबायदि बुंनायखौ नुनानै रायजो राजाफ्रा गोसोआव माबायदि मोनदों गोसोआव माबायदि फिलिंस खालामदों माबायदि थिंकिं खालामदों दिनै बेबायदि अखा बोथोराव उइदाउट एनि इनफरमेसन नटिस होआगारा बिथांमोननि न'खौ इभेकसन खालामदों दिनै बर' बिमाया मेगनाव मोदै लानानै ससियेल मिडियायाव बुंदों आं एप्रिसियेट खालामदों जोंनि बर' बिमाया मेगनाव मोदै लानानै बेबायदि दुखुनि समावबो जुदि सरकारखौ बेबायदि आपिल खालामनो हायोब्ला सरकारखौ बेबायदि बुंनो हायोब्ला स्ट्रंलि जुदि बेबायदि बुंनो हायोब्ला दिनै सरकाराव थानाय एमएलए एमसिएलए आसामनि केबिनेट मिनिस्टारफ्रा बबाव थैनानै थाखो बर' बिमाया ट्राइबेलनि हा जोंनि बिबौ बिबैया बे हायावनो आबाद मावदोंमोन बे हायावनो थैलांबाय बे हायाव थानानै 20 बोसोरनि बांसिन थानानै जों रायजो जाबोनानै जोंनि बिमा बिफाया थैलांबाय गथ' गथायाबो बावनो थानानै फरायदों बरबारि स्कुलाव गावसिनि गथ' गथायखौ लेखा फोरोंदों दिनै लिडारफ्रा मानो बुंनो हाया जुदि बे बेक्तिगतै मानसिफ्रानो जुदि बुंदोंब्ला दम लानानै साहस लानानै बर' बिमाया बुंदों लिडारफ्रा मानो हाया जाहोना मा बुङोब्ला सरकारनि एगेन्स्टै बुङोब्ला अप्रेसिभ जायोब्ला नोंथांमोननि सरकारा बायगोन नामा मेबि बायनोबो हागौ बिनि थाखायनो बिथांमोना गिनानै दं मानो जेबो बुङा नोंसोरथ' रायजो राजानि उन्नयननि जौगानायनि परिबर्तन नांगौ होननानैथ' नोंथांमोनखौ देरहा होबाय मोजां सरकार नांगौ बयबो इकुवेल जानांगौ समान मोनथाय मोननांगौ दिनै मा जाखो दुखुनि समाव सासेबो लिडारा ससियेल मिडियायाव जेबो बुङाखै मानोथो लिडार नांगौ जोंनोलाय देन उइ डन्ट वान्ट जोंनो नाङा लिडार मा दोरखार दं लिडारखौलाय जोंनो नाङा नंगौना नङा रायजो राजाफोर कमेन्ट बक्सआव लिरनानै हर रायजो राजानि गांनाय उखैनाय दुखु खस्थ'नि समाव माबा मोनसे जुदि प्रब्लेम्सफोर जायोब्ला माबा मोनसे जेंना जायोब्ला मोनसे टेरिफाइं देट मिन्स टेरिबल मोनसे जेंना जायोब्ला पावाराव थानाय सरकारफ्रा रायजो राजाखौ मदद होनांगौ अनसायनांगौ बिनि थाखायसोथ' रायजो राजाफ्रा भट होनानै देरहादों दिनै देरहालांबाय गाज्रि मोनबाय राजा जाजोब्बाय एमसिएलए इएम डिपुटि चिफ माबा माबि जाबाय हेन थेन एमएलए जाबाय सोरबा एमसिएलए जाबाय दिनै बिथांमोना मानो जेबो फंसेबो खोथा मानो बुंनो हाया बिनि एन्सारखौ आंनो नांगौ आरो रायजो राजाफोरनो होनांगौ आरो आङो मोनसे खोथाखौ रोखायै बुंबावगोन रायजो राजाफोर बर' बिमाया दि बेबायदि थासारियाव बेबायदि सिटुएशनाव गावनि मेगननिफ्राय मोदै गनायखौ दोनथ'नानैब्लाबो
बिथाङा बुंदों जोंनि हा जोंनि जायगा होननानै बिथाङा बुंदों आं बर' बिमानि मालाबाबो आं बेबायदि नुफेराखैमोन मेगनाव मोदै लानानै दुखु थासेयावबो ससियेल मिडियायाव स्ट्रंलि कन्डेम खालामनो हानाय अप्रेसिभ जानो हानाय साउथिं जानो हानाय आं नुवाखैमोन I have never seen before like this आं बेबायदि नुवाखैमोन बाट आं दिनै साबायखर होयो कंग्रेसुलेसन होयो दिनै सासे जोंनि बर' बिमाया बेबायदि बुंनो हानायखौ आं बाख्नायो I appreciate her आं बेखौ बाख्नायो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बाख्नायो जोंनि बर' बिमाया बेबायदि स्ट्रंलि बुंनो हानाया जोंनि बर' रायजो राजानि थाखाय गोग्गाथाव दिनै पावाराव थानाय लिडारफ्रा जेबो बुंनो हाया दिनै बर' बिमाया बुंदों खोनादों रायजो राजाफ्रा नुदोंना नुनानै गोसोआव माबायदि मोनदों दिनै लिडारफ्रा बुंनो हाया जाहोना मा सानदो नोंथांमोना अब्ला जोङो मा दरखार जोंनो मानो नांगौ लिडारखौ मानो नांगौ जोंनो मानो नांगौ जों देन उइ डन्ट वान्ट जोंनो नाङा जोंहा मा दरखारमोन UPPL सरकारखौ जोङो सापर्ट खालामबाय रायजो राजाफ्रा दिनै मा मावखो मानो जेबो बुंनो हाया जाथिनि थैनाय थांनाय दुखु खस्थ'आव खैदां खैफोदाव सापर्ट खालामनो थाखायसोना सरकारा दायथ' लानांगौ मानो लायाखै दिनै पावाराव थाबाय नोंथांमोना मानो नायाखै मानो हाया नोंथांमोना सरकारा बायगोन नामा प्रमद बर' ओंखायनो नोंथांमोना जेबो बुंनो हाया एगेन्सै जेबो बुंनो हाया जेबो अप्रेसिभ जानो हाया जेबो साउटिं खालामनो हाया लाउडलि नोंथांमोना जेबो ससियेल मिडियायाव बुंनो हाया बेनो मेन रिजना रायजो राजाफोर बिथांमोना जुदि बिनि हेंथायै बिनि एगेन्सै बुङोब्ला बिसिनि सरकारा क्रस जागोन डेन्जार क्रस स' बिथांमोना बेनि थाखायनो बुंनो हाया रायजो राजाफोर स' नोंथांमोना कनसियास जा बि कनसियास एभरिवान अके रायजो राजाफोरा बयबो कनसियास जा गोजावनो नाङा रायजो राजाफोर दे बाय दे दिनै नुबोगासिनो दंना नुगासिनो दङ